everyone, good evening and welcome back to my another vlog. जों नै बेलासिनि मैगं लायनो थांनो नागिरबाय। र' बेलासिनि मैगं लायनो थांनि। नै नानिया खानाय सिनदों दिनै लोगोफोर। थ' भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम। आंखौ गारना खारसै नामा? This is my personal matter. Yes, you're right. What do you think? What do you think? This is my personal matter. Don't underestimate me, okay? Mind your language. I don't like it. Yes. I don't care. What do you say? What do you think? What photo? Dalam hada logofer. Nani ernelai? Nani? Nani ya खानाय सिनदों लोगोफोर. Nani? Ay Nani फैलाय. Ay मा खालामदों नोंसोरो? Nani दे बादलबो साहानि दे जों. ओमफ्राय दे बादल बरसा बिजुलि होननाय डेन्जार जाखायो नामा? लेवार जादों नै माबा फैदों लोगोफोर नायबा ओइ बा मा खालामसैलाय थाइजौ गावस्राल' जायोना थाइजौखौ गारिया लोगोफोर आयो लामाखौ सेस खालामजोब्बाय पासता जालायलायबायना सान्दुङा दाबो रुया नानि नै नोंखौ नुजोब्बाय मानसिफ्रा हामाथ' मामि जा दुसु जादों बे दिनै खानाय सिनजानानै मानसिया एसे मोजां मोनदोंदां मा जागोन नों मा मा हासौ मिथाइ बिलाइ अबे जायगानि हासौ मिथाइ हाजोखौ जा मोजां नुनो गोसोम नुलायलायदोंना हाजोखौ ओ थाङा सासेया मा जाखो बैयो सान्दुङा हाला लोगो खर' खाफ्लांबाय रोङाबाबो इंलिस मारिलाबायबाय लोगोफोरा सासे गथ' आंखौ बिराद गाज्रि रावजों एदावदोंमोन आरोना ओंखायनो आङो रोङा लोगोफोर फाङा सिङा इंराजि रायलायनानै बुंबाय आं एसे लेबेल देखायनांगौना दाइलग खुगाफ्रानो मोजां नङा दखाननिफ्राय फैबाय लोगोफोर नै गोलोमनानै अबस्था गैला मानसिया माबायदि होननानै मैगं लाबोबाय बायदिसिना दा ओंखाम ओंख्रि संहैबाय मा गारि फैदों अट' बोराय नालाय जा गोमखायो लामाया जोंना दाबो प्लास्टार जाया दाबो बाना सान्दुङा नायदो मोजां जोबखायो आयौ बोरै माइ गायनांगौ जाखो आयु फैगोन ओंखाम ओंख्रि संहैनोसै लोगोफोर मोसौ मोसा नायनोसैलाय नै गोलोमनानै जोंजोब्बाय मोखाङानो मा खुगा हाबगोन लागौ दुगा ओइ मा सोलागोन सैमाजों माबायदि गेलेखो बे गथ'आ ओइ थिमा हाबगोन खख' हारेन नायदो नै दाय जालायबावो आरो मामि खुगा सोलागोन गोलोमनानै अबस्था गैला नालाय दखान थांनाय नानि बिदि दा गेलेसैलै हनैलै नै जोंना न'आ ओंखारहांबाय भिडिअ बानाय ओंखारहांबाय नै मिस्ट्रिफ्रानो फैला दाबो थगायबाय थायो खुगा सोलागोन माबायदि गेलेखो बे सैमाजों जों दखाननिफ्राय न'आव फैबाय लोगोफोर न'आव फैनानै नै मोनाबायबो अमानि आदार होनोसै ओमफ्राय मोसौ लांसै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संसै लोगोफोर गरमनि थाखायनो जेबोखौनो मावनो हाला
जानो बाला बिजावजालाय मिनिबाय आंखौ रायलायनायखौ फाग्लिबायदि बखि अमा आदार होनोसै लोगोफोर मोसौ लायसै नै इसिं इसिं गोजानावसो खायो जोंहा माबाखौ जेबो रायलायनो रोंलायलाङा लोगोफोर दखान थांनायफोरखौबो जेबो देखायलाङासै नै जोंना अमाफ्रा जाबाय थाथोंसै लोगोफोर मोसौ लायनो थांलायनोसैलाय आरो नै मालाय हालेवजोब्बाय जोंहा नै नै मोसौ नायहरगासिनो मोसौ लायनो थांलायनोसै लोगोफोर मोनाबाय गाबहरबाय मोसौआ दोनथ'बाय मोसौ लायनोसै औवा बारि गोजा जोंनि न'आ लोगोफोर नुबाय दा औवा बारि गय बारि औवा बारि न' सेरावनो जोंना नै माइ गायग्राया आरो दंबावो साइथिं खाथियाव ओजोंहाय अखानि थाखायनो गायनो हाला लोगोफोर जों गामियाव अखायानो थोबसेबो हायाखै ओमफ्राय गोरान जोब बेसरसो खुबैनो हामबाय बाहाय गरमानो जिबायदि लोगोफोर ओंखाम ओंख्रि जानो हाला संनो हाला थानो हाला थैनांसिगोनसो खोमा फाग्ला बायदि गरम नायदो जोंना मोसौफ्रा नै नाम दंजोबो लोगोफोर बिसोरनिया बेना बे बिमा बुरि नालाय बेना माइनाव ओमफ्राय बेना लक्ष्मि आरो बै फिसाना किसोना फैदो थांसै लक्ष्मि हाय लक्ष्मि बेना माइनाव लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै लोगो मोनफिनगोन आरो नेक्स्ट भिडिअ आं भिडिअखौ माबायदि मोनखो लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो कमेन्टआव लिंहरदो लोगोफोर माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ आं माने बांद्राय रोंद्रायलाङा दे लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानोसै लोगोफोर आरो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय